जोङो दिनै आइजो उदालगुरि जिल्ला आइजो गांखंआ स्कुटि रेलि लानाय हाबाफारि लानाय जादों। जों मोनथाम ब्लकजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनिया सान्थि आरो खौसेथिनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों नुदों गोबां ब्लकफोराव गोबां गारि बुख्रेबनाय, गोबां मानसि बुनाय, गोबां बायदि रोखोमनि जाथायफोर जागासिनो दङ। जाहाथे बेफोरो दाजाथों, बिनि थाखाय जों सान्थि आरो खौसेथिनि थाखाय बे रेलिखौ लानाय जादों। फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो आइजोफोरा गोबां स्ट्रङै जोङो बिफाव लागोन। जों जेसांखिनि लाना दायथ' लानांगौ जों लानानै खामानिखौ मावलांगोन। आइजोफोरखौ इउपिपिएलनि आइजोफोरा साइस गैया बाइस गैया खांख्राइ बुख्रेबनानै आंबो खोनानो मोन्दों। आंनो बिपिएफनि सानैसो लोगोफोरा खिन्थादों। बिपिएफ दोलोआव महर गोसा आइजोनि बाजार सोलिगासिनो दङ। बेखौ आं खोनादों। आं बेखौसो खावलायनो सानदों, जायफ्रा महर गैया, सेला सोबजानाय बिथांमोननियाव दङ महर गोसा नङि, बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों। बिथांमोना जोंनि इउपिपिएल दोलोआव फै, जों खौसे खामानि मावलांगोन। जों खौसेथियै जोङो मोजां सान्थि भाबै जों खामानि मावलांगोन। जायफोरा रेजेकआव गोलैदों बिथांमोना जोंजों थाबैनो फैनांगौ, आं बेखौ खावलायनाय थाबाय। जों नुदों दाथ' जोंनाव 100% देरहानाया सिउरखा। मानोना जों आइजोफोरनियाव गोबां गामि सेल्फ हेल्प ग्रुप गोबां जायगायाव जों बेरायदों। आइजोफोरखौ जों लोगो हमनो, गासिबो आइजोफोरा जोंनो गोदान मानसि नांगौ, जोंनो गोदान केन्डिडेट नांगौ, बेखौ नुदों। आरो गोबां साइलेन्ट भटार, जों गोबां साइलेन्ट भटार जों मोननो थांगासिनो दङ। देरहानाया डिफेन्सारा 100% सिउर। बिपिएफनि गासैबो चेयारमेन आरो मेम्बार, एक्स चेयारमेन, एक्स मेम्बारफोरा जोंनो साइलेन्ट भट होनो थांगासिनो दङ। बेखौ रिहन सारा मिन्थिया। बिथांमोना जों लोगो हमैबा नोंसोरनो होगोन होननानै जोंनो खोथा होनानै दोनदों।